प्रमद बर' थगायस्ला जेनबाय आरो बे प्रमद बर'खौ साजा होनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि आत्मायानो लिंबोदों बे जायगायाव होनना बुंदों। दा बे आत्माया लिंबोदों नंगौ। दा बे लिंबोनानै दिनै बेयाव जोफ्ला बेखौ माने सेस खालामनांगौ होनना जों बुंनाय बाथ्राया दिनै दतमायाव बिजानबाय बे जाफुंबाय। आं दहायनो होयो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिथाङा जे बे जायगायाव लिंबोनानै बिथांखौ सेस खालामबाय। जोङो खोथा होदोंमोन जे बिनि जे नमिनेसन पेपाराव जायनाखि एफिडेभिट होदों बे एफिडेभिटआव बियो गावनि सम्पतिखौ दोनखोमादों, गावनि बिसिनि सम्पति बिराद बुरजा हानि सम्पति बेखौ खोन्थायाखै। दा जों अलरेडि बेखौ आर्टिक खालामनानै जों मोनबाय। बे गोबां हा बेखौ देखायाखै, श' खालामाखै। आरो जेब्लानाखि नोङो इलेक्सनाव गावनि एफिडेभिटआव नोंनि प्रपार्टिखौ दोनखोमायो अब्लानाखि पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि पानिशमेन्ट मोनो। आरो बे पानिशमेन्टजों जुदि दन्द जायोब्ला बेहा कर्टआ जुदि बेखौ जुदि फेजेनोब्ला बेयो अब्ला 6 मास जेल जायो आरो बिनि माने माबाया दानजायो, एमसिल दानजायो आरो फाइन नाङो। आरो जोङो केस होयोब्ला बेखौ मानगोनां कर्टआ उइदिन 45 डेज फ्रम द डेट अफ रिजाल्ट बेखौ बिसार खालामना होयो। दा जों ओंखायनो जोङो रायजोनो खोन्थाखादों आगोलावनो जे जों बेखौ साजा होगोन। बे बारग'आ बे रायजो राजाफोरखौ बयखौ खुलुमहरबाय। रायजोफोर नैबे देरहानायनि सिन रायजोफोर थांनाय जानाखि बिटिसिनि इलेक्सन बेयाव रायजो राजा नोंथांमोनहा बयबो भट होनानै हाग्रामाखौ देरहासार खालामबाय। दिनै बिपिएफआ गासै 29टा देरहासार जाबाय आरो हाग्रामाया दिनै सरकार दानो नागिरबाय। बे हिसाबै हाग्रामा सरकार दानो नागिरनायाव रायजो राजानि जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं, अबदान दं। दा नोंथांमोनखौ जों बयबो खुलुमो गोसो गोरबोजों। नोंथांमोननि जानाखि देरहासार खालामनाय बेनि थाखाय जों रायजोफोरखौ धन्यबाद होयो। दा बेजों लोगोसे जों दिनै मिडियाफोरखौबो धन्यबाद होयो जे मिडियाफ्रा जानाखि इलेक्ट्रनिक मिडिया, ससियेल मिडिया, इउटिउबारफोर जेरैबायदि जोंखौ हेल्प खालामदों बे जथेस्थ' धन्यबाद होनांगौ। दा बिथांमोनहा जोंनि बुंनाय बाथ्रा रायजोनि प्रब्लेमफोरखौ रायजोनि गेजेराव जथेस्थ' बेखेवना होदों, फोलाना होदों। आरो बिथांमोनबो जुदि गैयामोनब्ला जोंनि समस्याफ्रा मिथिजानाय नङामोन आरो बे थगायसुला मानसिफ्रा रायजोखौ थगायबाय थागौमोन। बेनिखायनो नैथियाव आङो बिथां इउटिउबारफोरखौ बयखौबो आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होबाय। आरो लोगोसे जायफ्रा गाज्रि इउटिउबार बिसोरखौबो जों सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय। बिथांमोना गाज्रि अपप्रचार खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै रायजो राजानि सिगाङाव बे गाज्रिया जे बिसोरनो बेखौ दिनै फुरा दिन्थिनाय जादों। दा एसे बिथांमोनखौबो जोङो धन्यबाद होयो आरो बिथांमोनखौ जों खावलायो बिथांमोना जाहाथे सोलायो आरो सैथो बाथ्राफोरखौ बिथांमोना रायजोनि गेजेराव प्रचार खालामो, जोंखौ खावलायो। दा बिनि उनाव जों दिनै माने बिपिएफआ देरहासार जानायनि थाखाय बिपिएफ हान्जाखौ धन्यबाद होयो आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों धन्यबाद कंग्रेसुलेसन होनाय जाबाय। बिथाङा सरकार जासिगोन आरो बिथाङानो चिफ जानानै एबार बिटिसिखौ सामलायसिगोन। दा बेनिखायनो जों बिथांखौ जोंनिफ्राय कंग्रेसुलेसन जों हरनाय जाबाय। दा जों आसा खालामो बिथाङा साबसिनै मोजांसिनै एबार बिटिसिखौ सालायगोन आरो बिटिसिखौ साबना हामना गोगोम मोनसे बिटिसि बिथाङा खालामगोन बेखौ जोङो मिजिंथियो। आरो लोगोसे जों मिजिंथियो एबार हाग्रामा महिलारिया जे जोंनि जौगानायखौ एखेबारे गामि सिंनिफ्राय गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रा थाग्रा जायगानिफ्राय जौगानायखौ लाबोनांगौ। जोंनि बे टाउन एरियाफ्राव जेराव जेराव डेभेलप जाबाय बे लासै लासै जालांगोन। खिन्थु जेराव जेराव गामियाव गोरिब गुन्द्रा थायो जेराव जेबो गैया, दालां गैया, लामा गैया, जेराव स्कुल गैया, बेफोर जायगायाव हाग्रामाया नोजोर होनांगौ आरो बेखौ बानायना होनांगौ। जों हाग्रामाखौ जोङो खावलायो। आरो लोगोसे हाग्रामा बिथाङा जे अभारटेकिं लागोन बे अभारटेकिंआव मोजां मोजां मानसिखौ लिंहरनानै जाहाथे क'क्राझारावनो खालामो। बे बिथाङा बुंदों गुवाहाटियाव खालामनायनि खोथा। गुवाहाटिया जोंनि जायगा नङा, जोंनि जायगा बिटिसिसो। बिटिसिआसो जोंनि रायजो। बे जोंनि रायजोआवनो बिथाङा खालामगोन जों बेखौ आसा खालामो आरो जोंखौ खावलायनाय जाबाय। दा वान्स एगेन रायजोफोरखौ माने धन्यबाद होनाय जाबाय। नैबे इलेक्सना बिराद मोनसे सुनामि जोंनि थाखाय, बिराद मोनसे ढौ। बे सुनामिजों दिनै माने बुग्लाब जाजोब्बाय। जाय थगायसुलाफोर, जाय मिसा खोथा बुंग्रा, रायजो राजाखौ फोलाग्रा, थगायग्रा दिनै बिसोर सुस्रांलांजोब्बाय। आरो रायजोफ्रा दिनै माखासे बाखि दंबायो। बे बाखि थानाय माखासे गाज्रि मानसिफोरखौ, गाज्रि नेताफोरखौ
जोंहा सुस्रांजोबनांगोन बिटिसिआव मोनसे गोथार मोनसे समाज जों दानांगोन बर' जाथिखौ साबना हामना जौगानाय मोनसे जोङो लाबोनांगोन बे गाज्रि मानसिखौ जों एखे सेस जों खालामजोबनांगोन बेबायदि मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव बे बिटिसिआव जेब्लाबो जों माने प्रब्लेम जों फेस खालामनो गोनां जागोन दा आगोलाव जेरोखोम जादों बिटिसि एथ' मोजां मोननाय उनाव जेरै बिटिसिखौ मावनो होआखै बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखायनो जाबोदों बियो आरो बे उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायावनो एबसुआ मिसलेट जानानै दिनै गाज्रि मावबोदों बे गाज्रि मानसिफोरखौ जों अरायबो जों माने जों सुस्रांहोनांगोन दा बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायो दायथ' लाबावनांगोन आरो लोगोसे जायफ्रा रायजो राजाफ्रा भुल बुजिनानै माने बिपिएफनो भट होआखै बाहेरायाव थाबोदों बे रायजोफ्राबो बुजिनानै फैफिननांगौ फैफिननानै ज' जाफिननांगौ आरो गोथार जोंनि बे बिटिसिखौ जों माने गोथारै मोजाङै जों सामलायलांनांगौ बयबो सहाय होनांगौ जों बेखौ खावलायो आरो रायजोफ्रा जाहाथे बाराद्राय हाखु दाखु जाहाथे जाया जों धोर्ज लानानै जाहाथे थायो लासै लासै जों माने खामानि मावलांनो थाखाय स्कप होयो जों बेखौ रायजो राजाखौ खावलायो दा दिनै बे थगायसुलाफ्रा बुजियाखैमोन जे रायजोफ्रा जे मोनसे बिग्रायखांनाय फैदों रायजोनि गेजेराव जे मोनसे बिद्रह फैदों बेखौ बुजियाखैमोन दा दिनै बे फाग्लिझरायाव जे हासिब लानानै जे ओंखारदों बेखौ बिसोर बुजियाखैमोन हासिबा जे मोनसे बिराद गुन बिसोर जेबो बुजियाखै बिसोरो एबसुनि आन्दलनखौ बिसोर नुफेराखै बड'फा जेब्ला आन्दलन खालामो बे आन्दलनाव बर' रायजोफ्रा आइजोफ्रा जोबथा दावहा हिसाबै हासिब लाना ओंखारदों पुलिसफोरखौ होखारदों पुलिसफोरखौ जोङो हासिब लायनो होसोदों बे माने बै समनि आन्दलनखौ दानि बे नेताफ्रा खुनु मिथिया जेबो गियान गैया बेखायनो बिसोरो फाग्लिझराव हा सेनना होदोंमोन गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हा सेनना होदों बे समाव फाग्लिझरानि रायजो राजाफ्रा हासिब लायनो ओंखारदों बिसोर बुजियाखैमोनब्लाबो दा दिनै बे हासिबजों बुज्राव मोनाखै अदेबानि बुज्रावनो मोननायमोनब्ला बे हासिबजों बिसोर सुवा जानानै राननानै थैगौमोन बिसोरो बर'फ्रा फोथायो हासिबजों जुदि बुनो मोनोब्ला रानो मानसिया बेमार आजार जानानै थैयो बेखायनो बर' हिन्जावफ्रा हासिबखौनो लास्ट दावहानि अस्त्र हिसाबै लायो दा थेवबो बे फाग्लिझरानि जायनाखि हासिब सिबनाय बे हासिब सिबनाय बारा बे बारा इउपिपिएल नेताफोर एबसुनि नेताफोर बिसोर नांहैदों बे बारानो बिसोर नांहैदों बे बारजोंनो दिनै बिसोर सुनामि बादि दिनै बुलाब जादों गोग्लैदों बिसोर दिनै साफा बिसोर दिनै जाबाय जोब्बाय दिनै गैलिया बिसोर बुजियाखैमोन बिसोरो आरो फोजोबथारनांगोन बिसोरखौ दोननो नाङा दा आङो दिनै रायजो राजाखौ खावलायबावदों रायजोफोर जों बयबो माने गोख्रोङै गाबथारनांगोन बिटिसिखौ जों सामलायनो थाखाय हाग्रामा महिलारिनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगोन जोङो धोर्ज लानानै जोङो खामानि मावनो सहाय होनांगोन जों बेखौ खावलायो आरो लोगोसे आं दिनै बे डिफेन बर'खौ आं साबधान होयो बे डिफेन बर'मोनहा दिनै एबसुखौ बाहायनानै बुलाय सोलाय खालामदों बिसोरो इलेक्सनावबो बिसोर बुलाय सोलाय खालामदों दादागिरि खालामदों बिसोरो गन्दगल खालामदों आरो बिसोर नङाब्ला दिनै बिटिसिआ सान्थि बायदि जालांगौमोन आरो बिटिसिआ मोजाङै सालायनो हागौमोन दा आं डिफेन बर'खौ बुङो डिफेन बर' नोंसोर जि एबसु अफिसाव थायो बे बागानसालिनि बे बड'फा हाउस बे हाया सोर बानायो बेलाय बुंनो हागौ डिफेन बर' नों मिथिगौ नों डिफेन बर' नों मिथिगौ लाजिया नोंसोरो बे एबसु अफिसाव थानानै नोंसोरो माने गुन्दागिरि खामानि मावो नोंसोरो मानसि बुनो थोनहरो मानसि बुयो मानसिनि फुथुला सावो नोंसोर दाय गैयै मानसिफोरखौ नोंस्रा जेबो जबाबबो गैया जेब्ला जों माबा मोनसे बिसोरनाव क्लियारिफिकेसन होयो क्लियारिफिकेसन होनो हाया बिसोरो खिन्थु माजों क्लियारिफिकेसन होयो बोलोजों दादागिरिजों सिगिनायजों धमखिनायजों बिसोर क्लियारिफिकेसन होयो दिनै बे एबसु अफिसाव सोर बाया बे हाखौलाय मिथिगौ नोंसोरो बे एबसु अफिसनि हाखौ दावराव दैखेम नार्जारि मोनहा सानसुमा कंग्रेस बैसोमोनथाय लिडारशिपआव ओमफ्राय जोंनि ब्रादार आंनि असे बिदा जलधर नार्जारि बे ट्रेजारारमोन बे समाव जों ज'नो बै समाव जिबां फरायसाफोर दं कलेजाव फरायनाय फरायसाफोरनि स्कलारशिपखौ जों 10 थाखा दाननानै लाखिनानै आरो एसे बाहेरानिफ्राय एफा एनै खांनानै जों बे हाखौ बायदों बे दानि जायनाखि बड'फा हाउसनि हा बेखौ जों बायनाय डिफेन बर' नोंसोर बेयाव थानाय दादागिरि दाखालाम बिसोरो गुन्दागिरि दाखालाम बिसोरो आरो दिनै बे टेङापारानि जायनाखि हा एबसुनि हा बे एबसुनि हाया सोर बायनाय बे एबसुनि हाया दावराव दैखेम नार्जारि बायनाय दाबो बे एबसुनि नामजारिनि जायनाखि रेजिस्ट्रेसन नाम दं बे दावराव दैखेम नामा दाबो दंथो आरो बे जायगायाव थानायसो गुन्दागिरि खालामो नोंसोर दादागिरि खालामो इमिडियेट गारनोसै एबसुखौ नोंसोर बायदि मानसिखौ जों नाङा जाथियाव दरखार गैया नोंसोर जाथिखौ खैफोद खालामबाय नोंसोरनि थाखायनो जोंनि जाथियाव अलखद जाबाय नोंसोरखौ जों नाङा हाथाव नोंसोरो बेयाव बिसि फिसा खांनानै बिसोरो बिसि फिसा लानानै एबसु खालामदों ना बिसोरो दिनै बे
खनेन बसुमतारी बायदि मानसि मास्टार मावग्रा बिसि फिसा गोनां बिसोरबायदि मानसिया दिनै एबसु होनना बुंबाय थायो बिसोरो लाजिया नोंसोरो इमिडियेट गारजोब इमिडियेट गारनांगौ आरो गोथारै एबसुखौ लाखिनांगौ मेरला मोजां मोजां गथ' दं बे मोजां मोजां गथ'फ्रा दिनै एबसुनि बिबानखौ लाफैनांगौ आरो एबसुआ मोजाङै सालायनांगौ जों बेखौ लुबैयो आरो लोगोसे जानाखि उरखाव गोरा ब्रह्ममोन जाय दैदेनगिरिनि थाखाय दिनै बर' हारियाव दिनै अलखद जादों बेनो आसल सुनिया बर' जाथियाव एबसु माने बेनो मिसलेट खालाम बेनो बन्द खालामनाय बेनो दिनै जों बिसोरखौ जों होस्रांनायनि जा सम दङ जों होस्रांथारगोन बेखौ रायजोफोर जों नागारनाङा आरो मोनसे बाथ्रा प्रमद बर'खौ जों बुंबाय थादोंमोन जेब्ला दतमायाव बे केन्डिडेट जायो जों दतमायाव थांनानै बुंबाय थादों जे प्रमद बर'खौ साजा होनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि आत्मायानो लिंबोदों बे जायगायाव होनना बुंदों दा बे आत्माया लिंबोदों नंगौ दा बे लिंबोनानै दिनै बेयाव जोफ्ला बेखौ माने सेस खालामना होनना जों बुंनाय बाथ्रा दिनै दतमायाव बिजानबाय बे जाफुंबाय आं धन्यबाद होयो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिथाङा जे बे जायगायाव लिंबोनानै बिथांखौ सेस खालामबाय आं धन्यबाद होयो बिथाङानो आबिर्भाब जाखांनानै दिनै जोंखौ थुलुंगा होदों जोंखौ मदद होदों बिथांनि आत्मानि आबिर्भाब बे आबिर्भाबा जोंनाव सक्ति हरदों ओंखायनो दिनै बे जेनबाय प्रमद बर' थगायसुला जेनबाय आरो दिनै कख्लाबारियाव बे माबायाव गयबारियावबो देरहादों जोङो खोथा होदोंमोन जे बिनि जे नमिनेसन पेपाराव जानाखि एफिडेभिट होदों बे एफिडेभिटआव बियो गावनि सम्पतिखौ दोनखोमादों गावनि बिसिनि सम्पति बिराद बुरजा हानि सम्पति बेखौ खोन्थायाखै दा जों अलरेडि बेखौ आरटि खालामना जों मोनबाय बे गोबां हा बेखौ देखायाखै श' खालामाखै आरो जेब्लानाखि नोङो इलेक्सनाव गावनि एफिडेभिटआव नोंनि प्रपार्टिखौ दोनखोमायो अब्लानाखि पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि पानिशमेन्ट मोनो आरो बे पानिशमेन्टजों जुदि दन्द जायोब्ला बेहा कर्टआ जुदि बेखौ जुदि फेजेनोब्ला बेयो अब्ला 6 मास जेल जायो आरो बिनि माने माबाया दानजायो एमसिल दानजायो आरो फाइन नाङो आरो जोङो केस होयोब्ला बेखौ मानगोनां कर्टआ उइदिन 45 डेज फ्रम दा डेट अफ रिजाल्ट बेखौ बिसार खालामना होयो दा जों ओंखायनो जोङो रायजोनो खोन्थाखादों आगोलावनो जे जों बेखौ साजा होगोन बे बारग'आ बे दा गयबारियाव जानाखि बे देरहादों बेयाव जों थांगोन बावैनो जों एसे रेस्ट लानोसै खयदिनसो जों एसे रेस्ट लानानै थांसै बिनि जानाखि डकुमेन्टस बेखौ जों लायजोबनोसै आरो लोगोसे बिनि जानाखि हानि डकुमेन्ट बिसिनि हाया फारुल भरालिनि नामाव हा जेराव जेराव दोनखोमादों बे हाखौ जों अलरेडि मोनखाजोब्बाय दा बे हाखौ जों दा सार्कोल अफिसनिफ्राय जोङो सार्टिफाइड कपि लाबोनानै बेखौ जेनुइन खालामनानै जों कर्टआव होगोन आरो अब्लानो बे कर्टआव खामानि हागोन दा ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोङो एसे धैर्य लानानै था आरो जों सायाव बिसास खालाम आरो जों जेब्ला नाङो आथा खिथा नाङो आरो जों जाथिनि थाखाय नाङो आरो जों खुनु फांफुं जों नाङा आरो जाथिनि थाखाय जोङो नांगौबा जिउ गारगोन जाथिनि थाखाय जों मावलांगोन बे जोंहा एखेबारे डिटारमाइनखा जों रावखौबो गिया आरो बड'फाया जोंनो बे सक्तिखौ जों होलांखादों दागि रावखौ होनना बुंलांखादों बड'फाया मावलांबाय था जाथिनि थाखाय आरो बे बाथ्राखौ बे माने जेरावबो मिथिनो बुंबाय थादों बेखौ नङा बेखौ आं दिनैबो बुङो जों मावगोन रायजोफोर आरो बेखौ जों दोना आरो जाथियाव बेबायदि सुनि मानसिफ्रा थानो मोना थगायसुला एखेबारे एथ' थगायग्रा एथ' मिसा खोथा बुंग्रा बेबायदि मानसिया जोंनि दैदेनगिरि जानो समायथारा हाया बे दा रायजोफोर आं बयखौबो जों दिनै ग्रुपनिफ्रायनो जों खुलुमहरबाय रायजोफोर बयखौबो धन्यबाद होबाय जोबनायावबो जे नोंथांमोना जे बयबो ज' जानानै गोरिब गुन्द्रा रायजो राजा खौसेयै अननायनि बेरेखा जुजिनानै दिनै जे मोनसे एखे सुनामि लाबोबाय आरो बे थगायसुला इउ पि पि एलखौ फेजेननानै दिनै जे बि पि एफ हान्जाखौ देरहासार खालामबाय बेखायनो धन्यबाद रायजोफोर दा बि पि एफआ गासै 29टा देरहाबाय ओमफ्राय इउ पि पि एलआ 7टा ओमफ्राय बि जे पिआ 9 देरहाबाय एखेबारे बिराद गिदिर देरहानाय बे रायजोफोर सुनामि बयबो धन्यबाद रायजोफोर